हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दै। दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो अफिसियेल मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनो। लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों माबायदि नोंनि। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै माबायदि नोंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मनिश स्वर्गियारि बिथां आरो बिथांजों लोगोसे बर'निनो सिनायजाखानाय बयजोंबो फावखुंग्रि बिथां टमि नार्जारि बिथां। नोंथांमोनाथ' गोबाङानो बिथां सानैखौ सिनायखायो नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि बिथांजों लोगोसे फुंबिलि। ओमफ्राय लोगोफोर आरो डिअपि पस्ट प्रडाक्सनखौ खालामदों अनसु ब्रह्म बिथाङानो आरो डिरेक्सन आरो कनसेप्टखौ खालामदों लिसान रामि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे माबादि नोंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ दाखालिसो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो सानजारां एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय बयबो थांनानै बे माबादि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि फाव खालामनाय बिथां टमि नार्जारि आरो मनिश स्वर्गियारि बिथां सानैखौ सोर सोर मोजां मोनो आरो सोर सोर नोंथांमोननि थाखाय फेभरेट कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय बे मिउजिक भिडिअखौ बयबो थांनानै सोर सोर नायाखै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेट बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव नोंथांमोना थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि।